सनापुर प्राइमारि जिसेथि बार बोसोरसालिया जथुमा बेयाव जोंहा 15 गं गामिजों जोंनि बे 3 बोसोरारि मोनसे धोरोम आफाद दं। बेनि मोनसे आफादनि बडि चेन्ज सोलायनाय बिनि सायाव सावरायनाय, गागि आफादनि लाइमोन आफाद दं, गागि महिला आफाद दं। बेफोरनि 3 बोसोरारि मोनसे बडिफोरनि बिबानफोर सोलायनाय आरो बे आफाद मोनथामनि रांखावरिनि हिसाब निकास बे सावरायनाय। बेजों लोगोसे जोंहा बेयाव लाइमोनसा लाइमोनसि आरो जोंनि संसार जानायाव धोरोमनि थाखाय जोङो गुवारै साफ्रोमबो रायजो राजाफोरनो फोरमायनाय, खोब डिसिप्लिनाव जोङो धोरोमफोरखौ माबोरै मानिनांगौ बा सिबिलांनांगौ बिनि सावरायमेल। आरो लोगोसे जोंहा बे मेलाव सेन्ट्रेलनिफ्रायबो फैनो हादों आलासि, आनसलिकनिफ्रायबो जों हांख्रायदों, बे प्रग्रामाव दंजोबो। जाहाथे बेयाव गासैबो फैनानै जोंनि बे सनापुर प्राइमारि ब्रह्म धोरोम लाइमोन, गागि आफाद आरो आइजो आफाद बेफोरखौ दिनै गासैबो बिथिङाव सोरगिदिं माने नायबिजिरनानै माने धोरोमनि सायाव गोहोम खोख्लैगोन। आरोबाव सोलोंसा जेसेबां दं गामिनि बेफोर गासैबो दिनैनि गेजेरावनो बिनि सायाव बुजिलायनानै धोरोमखौ सिबिनायनि मोनसे फालिनायनि हाबाफारियाव जौगालांगोन। आरो दिनै बेयाव आं आसा खालामबावदों, दिनै दा जोंनि लाइमोनसा लाइमोनसि जेसेबां नुजाफैनो हादों, दिनै दिक्षाबो लादों। दा बेनिखायनो बेफोर गासैबो जोंनि समाजनि जोंनि धोरोमनि जे ब्रह्म धोरोमनि हाबाफारिखौ दिनै जाफुंसारनायाव जों बेबायदिनो 3 बोसोरारि मोनसे सनापुर प्राइमारि अधिवेशन खुंबाय थानाय जायो। दा बेखौ दिनै 17थि बार खुंनाय जाबाय। बेनिखायनो बेखिनि हाबाफारिनि सायावनो जोङो दिनैनि मेल मिटिंखौ जोङो धोरोम प्रसार मेलखौ जों लानाय जादों आरो। दा बे समाव आङो गफुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै आं बेखौनो फोरमायहरनो सानदों। दिनै सनापुर प्राइमारि ब्रह्म धोरोम आफादनि 17थि बोसोरसालिया जथुम्मा, बेवहाय गागि, आइजो आरो लाइमोन मोनथाम आफादजों जथायै दिनैनि बे हाबाफारिखौ सापागुरि गामिनि धोरोम सिबिसालि लांगोनायाव जोङो खुंनाय जादों। दा बेवहाय जोङो गिबि हाबाफारि हिसाबै खोन्दो गैयै जों जयग' लादों। बे जयग'खौ जोङो जोंनिनो मानाव गेदेर श्री गेवलां दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि लेङाइ असिब मानाव गेदेर श्री गेवलां रहेन बसुमतारी दिक्षागुरु आफाया जयग'खौ दैदेननानै होलांदों। आरो नैथि हाबाफारि हिसाबै जोंनि मोनसे धोरोमनि फिरफिला बेखौ जोङो बिरहोदों। बेवहाय जोंनिनो प्राइमारिनि गाहाय आफादगिरि उपेन दैमारि आफायानो बिरहोनानै होदों। आरो थामथि हाबाफारि हिसाबै जोङो जोंनिनो गुरुदेब कालिचरन आफानि जोङो सावगारियाव बिबार बावनाय, मान बावनाय जों हाबाफारिखौ लादों। दा बेखिनि हाबाफारिखौ लानानै जोङो दिनै क्रिया दाता होनाय जों हाबाफारिबो लादों। बेवहाय जोंनिनो मानाव गेदेर श्री गेवलां रहेन बसुमतारी दिक्षागुरु आफाखौनो जोङो क्रिया दाता हिसाबै बे हाबाफारिखौ मावहोनाय जादों। आरो दा जोङो बे जोबखांनायनि उनाव जोंहा थान्दै मेल जादों। बे थान्दै मेलाव मोनथाम आफादाबो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय हाबाफारि जों लादों। बेवहाय जोङो आपडेट खालामबाय। जोङो सिगांनि जेसेबां बिबान थानाय जों मोनथाम आफादखौबो बे बिबानगिरिखौनो जोङो दोनफिननाय जाबाय आरो 3 बोसोरनि थाखाय। आरो बाबामोनाबो गोसो गोथारैनो बेखौनो आजावनानै लाबाय। आरो बेजोंनो जोङो दिनैनि बे थान्दै मेलखौ जोङो मोजाङै मोजां जाफुंसार होबाय होननानै जोङो मिथिहोनाय जादों। आरो दा बिनि गेजेराव दिनै जोङो सनापुर प्राइमारि बे धोरोम बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों जोंनि प्राइमारिनि सिङाव थानाय गासै जोङो 15 गं दङ। बे 15 गं गामिनि गेजेराव दिनै गंबा गामिया दिनैनि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनानै हरदों। जेरै ब्रह्मपुर आरो थाइजौगुरि, नतन सनापुर आरो सापागुरि आरो गराइमारि गंथाम गामिजों दिनैनि बे बोसोरसालिया जथुम्माखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनानै हरदों। आरो बेवहाय गोबां जोङो फुंगा सुबुं, आलासि आरो दिक्षागुरु आरो जोङो गोबां गामिनि भक्त आइ बाबामोना लैहोर लैहोर फैनायनि गेजेरजों जों गाजा गोमजायै जों खुंफुंनानै होदों। आरो जों जानाय समावबो जों मोजां माखासे लकेल ओंख्रि हिसाबै जेरैहाय जोङो थास' खिलिजों अन्थाइ बाजाब, अनलाजों जों थाइगिर,
जों बेबायदिनो माखासे सिस्टेम जों बेफोरबायदि संनानै खावनानै जों रायजो राजाफोरखौ जथेस्थ' जों जाहोनाय हाबाफारिखौ लादों आरो आं बेखिनिखौनो गाहाय आलासि हिसाबै जोंनिनो मानाव गेदेरसि गेवलां जोङो खरगेश्वर बसुमतारी आफा दिखागुरु बेखौनो जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो दिनै लानानै दिनैनि बे गेवलां मेलनि जेसेबां हाबाफारि जों बेखौ गाजा गोमजायै बारहोनो होननानै जों बेखिनि हाबाफारिखौ लानानै मावफुंनाय जादों। ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो सनापुर प्राइमारि आइजो आफादनि जि जथुम्मा बोसोरारि जथुम्मा खोनानो मोन्दों बे बोसोरारि जथुम्मायाव देग्लाय जि गोजाम बिबानगिरिफोर दंमोन बे बिबानगिरिफोरखौबो दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों गोदानै बिबानगिरि दानाय जादों। दा बेवहाय गोदान बिबानगिरि जायफोर बिबानगिरिफोरा दिनै बिबानखौ मोनबाय आरो जायफोर गोजाम बिबानगिरिफोरा बिथांमोना बाबामोनहा नैबे बिबानखौ बेसिम मावनानै होफैबाय। बेनि थाखाय आङो गिबि नैबे बिबानगिरि आइमोन बाबामोननिसिम आंनिफ्राय गोसो गोजोननायखौ बावहरबाय आरो लोगोसे नैबे समाव जि आरसिआ दिनैनि बे मेहेरगोनां जि हाबाफारि सनापुर प्राइमारि आफाद लाइमोन आफाद आरो आइजो आफादनि जि हाबाफारि बेखौ मेहेरगोनाङै खुंफुंनानै होदों। दा बे खुंफुंनानै होनायनि थाखाय आङो गिबि जि बेखेवगिरि हिसाबै आंखौ हांख्रायनानै लाबोदों। दा बेनि थाखाय आङो साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बाबामोननिसिम बावबाय। आङो बे समाव जोंनि जि ब्रह्म धोरोमखौ जोंनो गथायनानै होलांनाय जि समाव खैदां खैफोदनिफ्राय बर' हारिया गोग्लैसोनानै दंमोन, दा बै गोग्लैसोनानै थानाय जि जोंनि बर' माहारि बे माहारिखौ जोंनि ब्रह्म धोरोमनि गेजेरजोंनो जोंनो लामा दिन्थिलांनाय जोंनि गुरु आफा जोंनि गुरुदेब कालिचरण ब्रह्मखौ दिनै बे समाव आङो गोसोखांगोन आरो बे बाबानि अननाय आरो जोंनो होलांनाय जि ब्रह्म धोरोम बे धोरोमखौ जोंनि जि ब्रह्म धोरोम सिबियारिफोर बिसोरो बिथांनि जि बाबानि जि बोसोन बे बोसोनफोरखौ जोङो लानानै जोंनि इयुन संसार दानाय एबा समाज दानाय बा जोंनि धोरोमखौ इयुनाव फोजौलांनायनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोंनि ब्रह्म सिबियारि आइ बाबामोनहा मावलांबाय थागोन, जोङो बेखौ मिजिंथिगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि नैबे ओनसोलाव थानाय जोंनि सनापुर प्राइमारिनि सिङाव थानाय जि आइमोन बाबामोन दङ, धोरोमनि बिथिङाव जोंनि समाजारि बिथिङाव जि मावनो गोनां हाबाफारि बे हाबाफारिखौ जोंनि नैबे बायदि मेल मिटिं बा पुर्निमा अमाबैसा माखासे बोसोरारि जथुम्माफोर बे हाबाफारिफोरनि गेजेरजोंनो जोंनि जि धोरोमनि बिबानगिरि आइमोन बाबामोना सावरायलायनाय जायो आरो बेनि गेजेरजों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बा जोंनि बिमा बिफाफोरा माबायदि जोङो सोलिनांगौ धोरोमखौ लानानै जोंनि आसार खान्थिफ्रा माबायदि सोलिलांबाय थानांगौ, जोङो माबायदि संसार जानांगौ गोरोबलायनानै रुजु रुमुयै गोजोनै रायजो जानांगौ, बेनि बागै जोङो बे मेल मिटिंफोराव जोङो सावरायलायनाय जायो आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि बर' समाजा दिनै ब्रह्म समाजा दिनै एसेबाबो जौगानाय बा सोलायनाय जों बेखौ नुनो मोन्दों। जोंनि जि धोरोमनि माखासे आदर्शफोर बियो गोनोखोआरि खान्थिजों गोरोबजानाय, जोंनि जि जयग'नि आहुति होनायनि जि हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि आबहावाया सोदांजायो, बेयो गोनोखोआरि मोन्दांथिजों जोंनि धोरोमा गोरोबनाय। बेनि थाखाय जोङो बुंनो सानो जोंनि ब्रह्म सिबियारिफ्रा जोङो गोसो गोरबोजों बुंनो सानो जोंनि धोरोम सिबिनायाव जोंनि आइमोन बाबामोना बयबो मुखुबै बाहागो लादों आरो जोङो जोंनि जि धोरोम सिबिनाय बेनि गेजेरजोंनो जोङो इसोरनि जि बिथोन हाबा बे हाबाफोरखौ जोङो मावलांबाय थागोन आरो जाहाथे जोंनि जि इयुन सम बे समा जाहाथे जोंनि बे सिबिनाय धोरोम सिबिनायनि गेजेरजोंनो साबसिननिफ्राय साबसिन जालाङो, बेखौ आङो दिनै नैबे समाव बेखेवगिरि हिसाबै आङो बेखौ हास्थायगोन। जोंनि धोरोम सिबियारि साफ्रोम आइमोन बाबामोना जाहाथे जोंनि धोरोमाव बयबो बाहागो लायो आरो सिबिनायखौ जोङो गोसो गोथार होनानै सिबिबाय थालांगोन, बेखौ बयबो बाहागो लानो थाखाय आं साफ्रोमखौबो बे समाव आङो बयखौबो खावलायहरनाय थाबाय। ओरैनोथ' दिनै जोंनि जि सनापुर प्राइमारि गागि आफाद, लाइमोन आफाद आरो आइजो आफाद बे आफादनि जि बोसोरारि जि गेवलां मेल बे गेवलां मेलखौ बेखेवनो थाखाय आंखौ
हांख्रायनायनि थाखायथ' आङो गोजोननायखौ बावदों आफादनिसिम। दा बे समाव आङो मोननैसो बाथ्रा जोंनि बर' समाजनि गेजेराव लाइमोनफोरखौ लानानै आङो फंनैसो बाथ्रा बेवहाय बुंगोन। आरो जोंनि लाइमोनफ्रा दिनैनि जि लाइमोन, बे लाइमोनफ्रा दिनै मोजां लामाजों आवगायलाङाखै। जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारियाल' नङा, जोंनि बर' समाजनि गेजेराव थानाय जायफोर लाइमोनफोर, सेंग्रा सिख्लाफोर दङ, बै सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोंनि जि गाव गावनि जि इयुन दानायनि लामा, बे लामा फारसे जोङो आवगायनायखौ जोङो बांद्राय नुनो मोनाखै। सोलायनाय जोङो नुनो मोनदों। दा बे सोलायनायखौ जोङो जि गोरोन्थि लामाजों आवगायलांनाय, बे लामाखौ जों जाहाथे जोंनि धोरोमनि गेजेरजों, ब्रह्म धोरोमनि गेजेरजों, जोंनि गुरुफोरनि जि बोसोन जे जोङो मोजां हाबा मावनांगोन, इसोरनि आदर्शखौ लानानै बा जोंनि गुरुफोरनि जि बान बिबुंथिफोर, बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो जाहाथे मोजाङै मोजां जोंनि फरायसा बा जोंनि इयुन जोलैफ्रा मोजां लामाजों आवगायबोनो हायो। बेनि थाखाय जोङो लाइमोन आफाद जोङो बेवहाय दङ, लाइमोनफोराबो बाव बाहागो लादों। दा लाइमोनफोरखौबो जोङो बानजायनांगोन। जोङो सोलायहोनो हायोबा, सोलायहोनायनि मोनसे बिजों हिसाबै जोङो धोरोमखौनो लानांगोन। दा बिदि हिसाबै आङो जोंनि ब्रह्म जि धोरोम, बे धोरोमनि गेजेरजोंनो जों बेवहाय गोबां बाथ्रा सावरायलायगोन। आरो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो जेरैखि जाया जोंनि थिग लामाजों, थिग दिगजों जोङो लांनायनि जि बेबस्था, बेखौ जोंनि लाइमोन आफाद, ब्रह्म समाजनि जि धोरोमनि जि गागि आफाद आरो आइजो आफाद, बे आफाद मोनथामा जोङो बिबान लालायनानै जि मावनांगौ हाबा, बे हाबाफोरखौ जोङो फारि फारि मावलांगोन। लाइमोन आफादफोरा लाइमोनफोरनि जि बाथ्रा जेंना जेंगोना, बेखौ सावरायलायगोन जोङो। आरो गागि आफादफोरा जोंनि गागि आफादनि गेजेराव थानाय जेंना जेंगोनाफोर, बेखौ जोङो थिग लामाजों थांनायनि जि हाबाफारि, आइजोफोरनि जि हाबा बिबान, बे बिबानफोरखौ जोंनि आइजो आफादा लिड लागोन। बिदि हिसाबैनो जोंनि गुरुदेबा बोसोन होलांनाय बायदि जोङो मोनथाम आफाद जोंनि बेवहाय सनापुर प्राइमारिनि सिङाव दङ। दा बै आफादफोरा जोंनि जि बर' समाज दानाय, जोंनि ब्रह्म सिबियारिफोरनि गेजेराव धोरोमखौ फोसावनाय बा गोजोर खालामनाय, बेनि थाखाय जोङो हाबा मावगासिनो दङ।